जागायनो सोलाबाय हरदासान चेनेलनिफ्राय दा बेलासि सम जाबाय बेलासिनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो जासिहरग्रोनाय थाबाय बेलासिनि भिडिअ'आबो बिराद गोबावसै आं एसे प्रब्लेममोन आरोना बेनि थाखाय 15 आगस्टआवबो दिनै एसे दुब्लियाव थांनो नागिरदों आरोना थाबायलांनो आं एसे दुब्लियाव दै नायनि बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनि आंजों दुब्लिनि माखासे समायना रमायनाखौ नायलांफादों आंजों लोगोसे बिदिब्ला बारा गोबाव बुङालासे थांनि आं दुब्लि गेजेरसिम नांगाल जांख्रायावबो भिडिअ लाबोनाय जायाखै आरोना एसे खामानि बेस्थ' नालाय केमेरा हमग्राबो रावबो गैयाना बेखायनो भिडिअ लाबोआखै आरोना 15 आगस्टआवबो एसे बेलेग खामानि जानानै गैया लानो हायासै भिडिअखौ दा नै एसे दुब्लियाव बेरायफैनायखौ नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरोना समायना रमायना दुब्लियावहाय ग्रिन ग्रिन नाथाय अखा दोमैलु जादों आरोना अखा हाहांनो दहाय बिराद सान्दुं गोसामोन दा अखा हासिगोनदां हासिगोन बायदि मोनबाय आं दसे बैथिं थांनानै नायनानै फैनोसै दैखौ खांख्राइ गुदुं थायोना जाम्बिनि बिनि बारा जानो नागिरो दैया बेखौ नायनि आं चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक होदो लोगोसे बेलेग होनायखौबो अल खालामना लादो आरोना सापर्ट खालामलायदो अननानै चेनेलाव गोदान फैदों कमेन्ट खालामनो हागोन कमेन्टआव बुंहरनो दाबावदे फ्रेन्ड गोदानबा गोदान लोगो फैदोंबा लोगोसे चेनेलखौ शेयार खालामदो थाबैनो दायो अखा हामारबाय आरोना दसे थानानै दा थांसिगोन आङो अखायाबो रोजाथार माथो आं साथाबो लाबोआखै आरोना ओरैनो सान्दुं एसे दंमोन नालाय अखा हाथ'नाय बायदि जायाखैमोन आरोना बेखायनो साथा लाबोआखैमोन आं दा जासिगोन आरो दुगैखायाखैबो दुगैहैनांसिगोन थाबैनो लोगो मोनगोन दे आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव थाबैनो गोदान फैगासिनो गोदान मोनसे भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन बयखौबो आसा खालामबाय चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै लोगोसे लाइक थुदो आरोना जौगानो हानाय बायदि नोंसिनि अननायजोंनो कमेन्ट होनो दाबावदे लोगोसे शेयार खालामदो